एबसुआ सोलोंथाइनि सायाव रिफिबाय थानाय जेंनाखौ लानानै गुबुन गुबुन जिल्लाफोराव फरायसाफोरजों सावरायनाय हाबाफारि लानाया सोलिगासिनो दं। दिनैबो कक्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव कक्राझार सरकारि हिन्जावसा फरायसालिमानि नब्लाङाव सोलोंथाइनि बिथिङाव नुजाथिनाय बायदि जेंनानि सायाव लोगोसे आथिखालाव आइजोफोरा मोगा-मोगि जानांनाय बायदि गिख्रंथाव जाथायनि सायाव फरायसाफोरजों जरखा सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। इउनिभार्सिटी प्रग्रामानो जा माने जोंहा फ्लेग हस्टिं खालामबाय थानाय जायो। दा बे फ्लेग हस्टिंखौ जोङो माने जायगाखौ खालामब्रबनानैसो खालामबाय थानांगौ जायो आरोखि। दा बिनि थाखाय जोङो माने पार्मानेन्ट एसे फोसाबनाय हिसाबै माबा खालामनो हायो नामा? मख'जाथावदि बे जरखा सावरायनाय हाबाफारियाव कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै गं 17 फरायसालिमाफोरनि फरायसाफोरा जरखायै बाहागो लादोंमोन। बे मेहेरगोनां जरखा सावरायनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लाफैदोंमोन। लोगोसे फरायसाफोरनो सोलिबाय थानाय जुन दाननि जोबनायथिं 1 हप्तानि थाखाय UPSC ओरिएन्टेशन हाबाफारि लानाय जागोनखौ खौरांगिरिनि गेजेरजों मिथिहोदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बर' फरायसा आफादा जोंनि कलेज इउनियन बडि आरो इउनिट कमिटि एबसु आरो जेनेरेल फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै जोङो स्पेशल इन्टारेक्शन सेसन जों लाबाय थादों। बिनि गुबै जाहोनानो जाबाय जे जोङो गोबां गिदिर गिदिर मेल मिटिं खालामो, गुबुन गुबुन हाबाफारिखौ जों लादों, गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बा गुबुन गुबुन इस्युसफोरखौ लानानै जोङो हाबाफारिफोरखौ लायो। नाथाय एट प्रेजेन्ट जोंनि जायफोर कलेजाव फरायनानै दङ, इउनिभार्सिटियाव फरायनानै दङ, बे फरायसा फरायसुलिफोरनि बास्तब आरो प्रेक्टिकेल जिखिनि इस्युसफोर दङ, जिखिनि जेंना जेंसिजों बिसोर मोगा मोगि जानांदों, गोबाङानो बुंदों मैया बाक्सायाव आरो दाख्लै उदालगुरियाव जोङो जि मोनसे इन्टारेक्शन सेसन लादोंमोन जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अनलाइन एग्जामनि फार्स्ट सेमिस्टारनि रिजाल्ट मोनाखै, 2020आव जानाय सेकेन्ड आरो थार्ड सेमिस्टारनि रिजाल्टआ दाबो फैयाखै, टेक्स्ट बुकनि प्रब्लेमनि बाथ्रा बुंदों आरो गोबां माखासे इस्युसफोरखौ बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायदों। बेफोरखौ लानानै जोङो इन डिटेल जों डिसकास खालामदों। गुबुन फारसेथिं जिखिनि ससियेल माखासे जेंनाफोर जादों, हिउमेन ट्राफिकिं, दा गोबां प्रलोभन होनानै जोंनि जायगानिफ्राय मानसि लांबाय थादों आरो बेनि अनगायैबो ड्राग्स माने जौ जुवानि थासारियाबो सम सम बांनो हमदों। मबाइलजों जथेस्थ' माने जाथाय बा थासारि जानायखौ जों नुनो मोन्दों आरो जोंनि जायगायाव माइनर जायफोर गार्ल उन्दै हिन्जावसाफोरखौ गुबुन हारिनि सुबुङा बा उइदिन द कमिउनिटि रेप खालामनाय इन्सिडेन्टआ सालाकाथि बा क'क्राझार ओनसोलाव बा गुबुन गुबुन जायगायाव गोबां माखासे क्राइम इन्सिडेन्टफोर जादों आरो बे इन्सिडेन्टफोरखौ लानानै कुइसन खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। जायखिजाया जोंनि हिन्जावसाफोरनि बा आइजोफोरनि सायाव जानाय एनि काइन्ड अफ क्राइम जोङो मालाबाबो टलारेट खालामा आरो सोरबाया जोंनि हिन्जावसाफोरखौ आइजोफोरखौ बेबायदि गाज्रि खामानि गाज्रि नोजोरजों जुदि नोजोर होदोंब्ला जों बिनि सायाव जिर' टलारेन्स लानानै खामानि मावगोन। बे प्रसासनिक भाबै जा आयेन भाबै जा आरो बेखौ जों मालाबाबो रेहाय होनाय नङा, आं बे बाथ्राखौ स्पष्ट बुंबाय। गुबुन फारसेथिङै दिनै UPSCनि रिजाल्ट होबाय अल अभार इन्डिया, 600 सामथिं अल अभार इन्डिया बे बाराव क्वालिफाइड जादों आफ्टार कभिड सिटुएसन। आसामनि देग्लायनि UPSCनि रिजाल्टनि सिनारियोआ मोजां नङा। आसामाव डाइरेक्टयै नायोब्लाथ' सासेल' मोनदों आरो गुबुन गुबुन लिंकजों नायोब्ला 3 मोनदों होननानै बेबायदि मोनसे हिसाब फैबाय थादों। एनिवे जोङो नुदों जे अल अभार इन्डियायाव 3 श्रुति शर्मा, अंकिता अग्रवाल, गामिनी सिंला 3 माने जोंनि गार्लसनिफ्राय क्वालिफाइ जानो हादों। बे जोबोद बाख्नायथावना। नाथाय आसामनि बेलायाव जों सासेल' मोननो हादों आरो बेनिबो दुखुनांथावसिना जाबाय बर' हारिनिफ्राय देग्लाय सासेबो गैया। जों गोबां समाव प्रिलिम्स क्वालिफाइ जानाय खोनायो, मेन्स क्वालिफाइ जानाय खोनायो, खिन्थु फाइनाल जे इन्टारभिउ बे इन्टारभिउआव दिनै सिलेक्सन जानानै फैयाखै। दुलाराय बर' फरायसा आफादा लास्ट 10 इयार्सआव ओरिएन्टेशन प्रग्राम UPSCनि थाखाय खालामबोदों। नैबे 3 बोसोराव कभिड सिटुएसननि थाखाय बे बन्द जादों आरो बे बाराव जोङो दिल्लीयाव
थांनाय मास मोनथामनि सिगां बिकन IS होननाय मोनसे कचिं सेन्टारजों जोङो टाइ आप खालामदों MOU खालामदों बिथांमोना जुन दाननि जोबनायथिं सप्ता खनसे जोंनि जायगायाव थाफैगोन आरो ओरिएन्टेसननि प्रग्रामखौ होगोन जोङो जायगाखौ थिग खालामनानै स्टुडेन्टफोरनि जि बाहागो लानायनि जि बिथिं बेखौ जोङो थिग खालामनानै होगोन आरो मेक्सिमाम नाम्बार अफ जोंनि स्टुडेन्टफ्रा प्रिलिम्स मेन्स आरो इन्टारभिउखौ क्वालिफाइ खालामनो हायो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे स्पेसियेल इनिसिएटिभ लानायनि थाखाय पलिसि मेकानिजम जों खालामबाय थादों आं बेखायनो साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरखौ खोब सिरियास मोनसे डेडिकेसननि गेजेरजों UPSCआव APR जानो थाखाय आं खावलायबाय आरो जोंनि ओरिएन्टेसन प्रग्रामाव बाहागो लानो खावलायबाय गुबुन मोनसेथिं आङो आपिल खालामनो नागिरदों DID लिटिल मास्टाराव जोंनिनो अनजालु फंबाय नबजित नार्जारिया आसामनिफ्राय थांनानै मुम्बाइआव दिनै फाइनाल मोनसे कन्टेस्टआव दंबाय थायो आरो दिनै आरो गाबोन समबारनि फुंसिम बिनि भटनि होनाय बे दङ जोंनि दखरा जोंनि जिल्ला जोंनि दालाय गासैखौबो एबसुनि मावथिफोरखौ गामि गामि थांनानै कलेज इउनिभारसिटियाव थांनानै केम्पेइन खालामनानै भट होनायनि थाखाय जों आपिल खालामदों आङो गासै बर' रायजो राजाखौ जायनियाव मबाइल नाम्बार दङ मबाइल गंसे गंनै गंथाम जि थाया मानो नबजित नार्जारिनि होखानाय टेलिफन नाम्बाराव फन बुनानै जाहाथे नबजित नार्जारिखौ DID लिटिल मास्टारनि चेम्पियन खालामनो हायो मोनसे समाव जोङो बनिता चौधुरीखौ चेम्पियन खालामनो हादोंमोन आरो बर'नि इउनिटि आरो बर'नि जि टेलेन्ट बेखौ जाहाथे जों बिश्व दरबाराव दिन्थिनो हायो बेखायनो आङो खावलायबाय जे बयबो रायजो राजाया बे साननैनि जि भटिं बे भटिङाव बयबो मैखोमै बाहागो लानांगौ।